गुसुङैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा गोसो थानाय एसे नायलांदो दासिमाव मा आपडेट सफैखो, जितु जोङो सावरायबोबाय थाखानाय पिएम किसाननि आपडेट, थ' बिनि सायावहाय जोङो सावरायबोगासिनोखा। दासिमाव जोङो मिथिनो मोन्दों बर्थमान रांफोरा दासिमबो हाबाखै जानांगौ निस्सय ना। थ' जोङो दिनै 13 मार्चआव पिएम किसाननि बेबायदिनो 22 नाम्बार इनस्टलमेन्टखौ जोङो हाबगोन होननानै मिथिनो मोन्दों निस्सय। थ' जोङो नेनानै दङ आरो हाबमारगोन ना हाबमारा ना, थ' एसे सोंलु जानानै दङ आरो दा दसे उनाव जोङो फैसाया एकाउन्टआव फैयोब्लासो माने एकदम कनफार्म जागोन आरो ना। थ' दिनैहाय हाबगोन, जोङो नेनानै दङ। दासिम मा आपडेट्स ओंखारबोखो जोङो दा बर्थमान हाबगोन होननानैल'सो मिथिदों आरो जेबो बुंथ'नो हाया आरो ना, हाबगोन ना हाबा। थ' एसे आङो क्लिप्सखौ होलांदिनि। निस्सय दिनैहाय हाबनांगौ फैसाया। जायफ्रा मोनो नामफोरखौ एसे चेक खालामनानै लाखादो आरो नाम दङब्ला फैसाया एकाउन्टआव हाबनो थांगासिनो आरो ना। थ' गोलाव खालामला जोङो नेनानै थानि आरो बयनाबो नाम दङ जानांगौ निस्सय ना। थ' मोननो थांगासिनो दङ, जोङो बेलासि समावहाय एसे चेक खालामोब्लानो जाबाय। बेबायदिनो गुवाहाटीनिफ्राय सोनानै हरगोन। थ' मदि साहाबा माने फैगासिनोखा गुवाहाटीयावहाय, थ' सोना हरगोन आरो ना दिनैहाय। थ' एसे नेनानै थादो। পৰীক্ষা কৰক আপোনাৰ বেংক একাউণ্ট। মাজত মাত্ৰ কেইটামান মুহূৰ্ত বাকী আছে, কেইটামান মুহূৰ্তৰ পিছতে লাখ লাখ কৃষকৰ বেংক একাউণ্টত জমা হ'বলৈ গৈ আছে পিএম কিষাণৰ 22 নং কিস্তি। আজি গুৱাহাটীৰ পৰা প্ৰধানমন্ত্ৰীয়ে মুকলি কৰিব পিএম কিষাণ নিধিৰ 22 নং কিস্তিখন।